खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। राजखान्थिनि बिथिङाव गोबां लिडारफ्रानो मोनसे राजखान्थि दोलोआवनो थाबाय थाया। गोबां समाव जों राजखान्थिखौ लानानै लिडारफोरखौ सोंखारिलायनाय नुयो, नाथाय बेनि सोलाय बे सोंखारिनाय दोलोआवनो हाबहैनायखौबो नुनो मोननाय जायो। बेखायनो लिडारफोरखौ मोनसे राजखान्थि हान्जायावनो थाबाय थागोन बेखौ रावबो बुंनो हाया। बेबादिनो मोनसे समाव थांनाय बिटिसिनि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनि जानानै गोख्रों खामानि मावबोनाय कन्ट्राक्टर बिरखां बर'जों लोगोसे बारग' एनडिपि सिला बसुमतारी बिथांमोना कंग्रेस दोलोआव हाबहैबाय। बायहाटा सारियालिनिफ्राय गरेस्वर थांनाय लामायाव साथाम मोसौ सिखावनि हान्जाखौ हमनो हादों पुलिसआ। खौरां मोननाय बादिब्ला पुलिसआ खौरां मोननानै सिखावनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों सिखावफोरनि गारि आरो पुलिसनि गारिजों मोगा-मोगि जायो, जेराव बे मोगा-मोगि जानायनि गेजेरजों पुलिसनि गारिखौ नुनो मोननाय लोगो लोगो सिखावनि हान्जाया पुलिसनि गारिखौ जौख्रांनानै खारखोमानो नाजानाय समावनो पुलिसआ बिसोरखौ थांखिनानै गुलि गावहरो आरो गुलि गावहरनानै सिखावनि हान्जाखौ हमनो हादों। हमजानायफोरखौ फारियै साइजुद्दिन आली, आजिजुर रहमान आरो गुबुन सासेखौ जहिरुल इस्लाम होननानै सिनायथि होदों। बेजों लोगोसे बिसोरनिफ्राय गंसे AS1415553 नम्बरनि गंसे गारिखौबो हमनो हाबावदों। दुंहाव थासारि सोमजिनायनि थाखाय कार्बि आंलंआव सानबानि थाखाय मोब्लिब सिबिथायखौ बन्द खालामनाय जादोंमोन। नाथाय थासारिया दायो सुग्लायफिननायखौ नोजोर बोनानै मैया फुंनिफ्रायनो मोब्लिब सिबिथायखौ होफिनबाय। मख'नो गोनांदि कार्बि आंलंआव कार्बि सुबुंफोरा जायगानि थागिबि नङै सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनांगौनि थाखाय 15 सान उखैहाब सोमावसारदोंमोनब्लाबो बेनि जेबो फिथाइ मोनैनि जाहोनाव CEM तुलिराम रंहांनि न'खौबो सावनायजों लोगोसे थागिबि नङै सुबुंफोरनि गलाफोरखौबो सावग्लुंनाय बायदि दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। बेखौ लानानैनो मोब्लिब सिबिथायखौबो बन्द खालामनाय जादोंमोन, नाथाय थासारिया एसे मोजाङाव फैफिननायनि थाखाय मोब्लिब सिबिथायखौ हगारनानै होफिनबाय। बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। बर'नि मोनसे समनि गुवाहाटी हाइकर्टनि सेनियर एडभकेट, अल इन्डिया रेडिअ गुवाहाटीनि एनाउन्सार, ड्रामा दिन्थिगिरि, बर' सावथुन दिहुनगिरि भबेन भुषण नार्जारि बिथाङा रुंसारि जाबाय। खौरां मोननाय बादिब्ला बिथाङा दिसपुर क्लिनिक हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो रुंसारि जायो। आसाम सोरखारनि बिथोन होनाय बादियै फिन जिल्ला खुंथाया मैयानि फुंनिफ्रायनो बिहालिनि बागमारियाव फुंनि 7:50 रिंगासोनिफ्राय गासै 265 बिघा हायाव होस्रांनायखौ जागायजेनदों। जिल्ला खुंथायनि गोजौ बिबानाव थानाय आरो पुलिसनि गोजौ बिबानाव थानाय अफिसारफोरखौ लाफानानै बे होस्रांनाय खामानिखौ जागायजेनो। होस्रांनायखौ गासै गं 20निबो बांसिन बुलडोजार लागायनानै सिफायनाय जायो। इभिक्सन खालामनायखौ लानानै जाहाथे जेबो रोखोमनि दावराव जाया बेनि थाखाय गुबुन गुबुन जिल्लानिफ्रायबो पुलिसफोरखौ लाबोनाय जादों। मख'नो गोनांदि बिहालिनि बागमारियाव गासै 265 बिघा हायाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै न' लुनानै थानाय 433 नखरफोरनो सिगाङावनो इभिक्सन खालामगोननि थाखाय नटिसखौ दैथायहरनाय जादोंमोन। बे इभिक्सन खालामनायनि हेंथायै गं 68 नखरा गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव आर'जलाइ गथायदोंमोन। बेखौ लानानै गासै गं 68 था नखरफोरखौ गोजौ बिजिरसालिया इभिक्सन खालामनो हेंथा होदों। गोजौ बिजिरसालिया हेंथा होनाय गासै गं 68 नखरफोरखौ गारनानै आद्रा थाबावनाय नखरफोरखौ इभिक्सन खालामनाया जागायगोन। सोरखारनिफ्राय इभिक्सन खालामनायनि नटिस मोननायनि उनाव खावसे नखरफ्रा न' बां गारनानै खारलांदोंब्लाबो नाथाय खायसेया दासिमबो बे ओनसोलखौ नागारनानै थाङाखै। क'क्राझारनि सिम्बोरगाव आरो औवाबारिनि गेजेराव थानाय फोथारजों बोलांनाय 11,000 गोहोनि मोब्लिब तारा हरखाब जनानै गोग्लैनायनि जाहोनाव खनसेयैनो मा' मोसौफ्रा दुखुनांथावै जिउ खहा जादों। मैया हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि 129 थि मन की बातखौ जमदुवार मण्डल बिजेपिआ बारजाबिल गामियाव रायजो-राजाफोरनो खोनासंहोदों। मख'नो गोनांदि हादोरनि जौगानायनि आरो भारत सोरखारा रायजो-राजाफोरनि थाखाय मा खामानि मावनो हाखो आरो मा खामानि मावनो थांखि लादों बेफोरखौ रायजो-राजाफोरनो गासैबो दाननि जोबथा रबिबार सानखालि मन की बातनि गेजेरजों फोरमायबोबाय थानाय बादिनो मैयानि फुंबिलिनि समावबो 11 रिंगानिफ्राय जागायनाय 129 थि मन की बातखौ क'क्राझार जिल्ला बिजेपि दोलोनि नेहाथारि राहुल नार्जारि बिथांनि मददजों आरो जमदुवार मण्डल बिजेपिनि सिङाव थानाय बुथ नं 66 बारजाबिल बुथ कमिटिनि बानजायनायाव बारजाबिल गामियाव रायजो-राजाफोरनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि मन की बातखौ खोनासंहोनाय जायो। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला बिजेपि दोलोनि नेहाथारि राहुल नार्जारि बिथाङा गावबो गासै 100निबो गोबांसिन रायजो-राजाफोरजों बाहागो लाफानायजों लोगोसे मन की बातखौ खोनासङो। बेनि अनगायैबो बिथाङा फैगौ बिधान सभा बिसायख'थियाव 1 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनिफ्राय बिजेपि दोलोआ बिसायख'थि गेलेनो माबादि थाम-थिम जानानै दङ बेनि थाखायबो गुवारै सावरायनानै होदों।
चिरां जिल्लानि गुरुभाषा पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय लावहाटी पिकनिक स्पटआव सोमजिदों दुंहाव थासारि। खौरां मोननाय बादिब्ला सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा सासे सान्तालि हारिनि सुबुंखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै खारखोमालांदों। बेखौ लानानै दायो मेलायाव दुंहाव थासारि सोमजिदों, जेराव बे जाथायनि बागै पुलिसा खौरां मोननायनि उनाव दायो पुलिसा सहैनानै थासारिखौ सुलाद लाहैयो। नाथाय मा जाहोननि थाखाय बे सान्ताल हारिनि सुबुंखौ मानो गाग्लोबदों बेनि जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।